Guys, so nongtangmono ang dini moनसे भिडिअ लानानै फैदों so shortly माने सासे गथ' फिसा आरोना बेबायदि माब्लाबाबो खालामनो नाङा रायजोफोर नोंथांमोनाबो 1 2 3 होननाय लोगो लोगोनो गथ' फिसाया ज्राव बारना होबाय दैयाव बे गथ' फिसाया थैनायबा मा जागौमोन माब्लाबाबो so नोंथांमोना बिदि खालामनाङा मानो होनना बुङोब्ला बे उन्दै गथ' फिसा जि बुङो बेखौनो खालामो so नोंथांमोना नायलांनो हागोन आं भिडिअखौ होनानैगोन so फानिबो फारसेथिं माने सिरियास लाथावनाबो मानो होनब्ला बेबायदि गथ' फिसा उन्दैखौ जुदि बेसेबांखिनि खालामना होयोब्ला बारखागोनखा बिथांमोना बुजिया उन्दै गथ' आरो so जायफ्रा नोंथांमोना नबजित नार्जारिनो दासिमहालागै भट हराखै होमबा मिस कल खालामना हराखै so नोंथांमोना मिस कल खालामगोन आरो भट होगोन होननानै आसा खालामो गुबुनफ्रा जेयानो जाया मानो जोंनि बे नबजित नार्जारि बे गथ'खौ नोंथांमोना भट होनानै देरहासार उथ्रिसार होनो हागोन आरो so नोंथांमोना गासैबो होगोन होननानै आं फोथायनाय थाबाय आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायजागोन आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान हाबसन फैदों so नोंथांमोनाबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांगोन आरो बेल आइकनखौ थुनानै अल खालामना लागोन मानो होनब्ला माने 98%आनो माने आनसाबस्क्राइबारफोरा नायो आरो 58%आनो बेबायदि माने साबस्क्राइबारफोरा नायो आरोना बहुत खम so नोंथांमोना बेनिखायनो मा होनो साबस्क्राइब खालामना लागोन सोरबाफोर हाबसन फैदोंब्लाबो so नोंथांमोना साबस्क्राइब खालामगोन आरो मा होनो कमेन्ट खालामबा गोसोखौ एसे हान्थि मोनो आरोना माने एसे मोजां नाङो लाइक खालामबाथ' आरो बहुत हान्थि मोनो so थेंक इउ सो माच बे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय